गिबियाव बयखौबो खुलुमनानै लाबाय आंनि YouTube चेनेल सारनि क्लासाव आं दिनै क्लास 10 नि सोंथि बिदांक 8.4 खौ लाना फैदों बेबो ट्रिगोनोमेट्रिकनि लास्ट पार्ट नायलांदो नोंथांमोना आरो आंनि क्लासखौ नायनानै बा नोंसोरो बिसिबां इमप्रुभ जादों जायाखै बा मोजां जादों जायाखै अन्नानै फिडबेक हर आंनि YouTube चेनेलाव अब्ला आं मोजां मोनगोन बेनो आसा थाबाय नायलांदो मा होनदों खोन्दो 8.4 आव एक नम्बराव मा होनदों नोंसिनि सोंथि एक्सारसाइसआव नायदो सोंथि 8.4 आव क्लास 10 नि थाम खनासु रुजुथाय sin a sec a आरो tan a खौ cot a नि महराव फोरमाय होनदों cot a नि महराव लांनो होदों बे sin a खौबो cotआव लांनो होदों sec a खौबो cotआव लांनो होदों tan a खौबो cotआव लांनो होदों cot a आव फोरमाय होनदों माबायदि फोरमायगोन रिलेशनफोरखौ गोसोआव लाबानो गोरलै अके रिलेशनफोरा नाय जेनेबा sin a होनदोंना sin a खौ जों cotआव लांनांगौ cotआव माबायदि लांनो हागोन cotआव मारै रिलेशनफोरखौ गोसोआव ला जेनेबा sin निफ्राय जों माबोरै cotआव लांनो हागोन sin रिलेशना जोंहा मा जों मिथिखागौ नङा होमबा cosec स्क्वायर a इक्वल टु 1 प्लस cot स्क्वायर a थारमाने cosec जों सोमोन्दो दं cotआ नङा होमबा सिगां sin खौ cosec आव लांग्रोनांगोन cosec निफ्राय cotआव लांदो ओके sin a रिलेशना मा जोंहा 1 बाय cosec a नङा होमबा cosec नि रिलेशना मा cot आरो बे cosec खौ जों cotआव लांनो हायो नङा होमबा cotआव रिलेशना मा cosec a इक्वल टु √1 प्लस cot स्क्वायर a बस cotआव sin a cotआव माबा जाबाय नङा होमबा जों ओरैखौ मोनाखै होमबा cosec स्क्वायर a इक्वल टु मा 1 प्लस cot स्क्वायर a बे रिलेशनखौ मोनाखै होमबा बेनिफ्राय जों बिदि लांनो हायो नङा होमबा एलाय cosec दं cosec खौ लिरबा √1 फैबाय स्क्वायरनि थाखाय √1 1 प्लस cot डाइरेक्ट लिरबाय बे मोनसे एन्सार जाबाय नङा होमबा cotआव लांबाय नाथाय sec a खौ बोरै लांगोन sec a बे sec a खौबो cotआव लांनो होदों रिलेशना मा जोंहा sec a इक्वल टु जोंहा मा रिलेशन tan जों रिलेशन दं tan निफ्राय जों cotआव आरामसे लांनो हायो नङा होमबा sec जों मा रिलेशन दं sec a इक्वल टु √1 जोंहा 1 प्लस tan स्क्वायर a नंगौना नङा होमबा बे tan स्क्वायर a tan जों जोंहा cot रिलेशन दं नङा होमबा 1 प्लस tan स्क्वायर को मा लिरनो हायो 1 बाय cot स्क्वायर a लिरनो हायो ना 1 बाय cot स्क्वायर cot tan को जों tan इक्वल टु 1 बाय cot नङा होमबा स्क्वायर गोनां स्क्वायर जाबाय ओके बेखौ दाना सिफायदो cot को एलसीएम लादो cot स्क्वायर a गोजौहाय cot स्क्वायर a प्लस 1 थाबाय नङा होमबा मारै cotआव फैबाय नङा होमबा आं गाहायनिखौ cot a दोनबाय गोजौनिखौ √1 बेखौनो ओरैबो लिरनो हायो जेबो नङा cot स्क्वायर a प्लस 1 cotआव लाना फैबाय नङा होमबा जाबाय बे मोनसे tan a थ' सिम्पल दाना tan a खौ लाबोदोलाय tan a इक्वल टु मा सिम्पल नङा 10 खौ cotआव लांनो होदों 10 इक्वल टु 1 बाय cot a नङा होमबा बास बेनि एन्सारा बे एन्सार जाहैबाय मोनसे नैबे एन्सार मोनसे जाहैबाय बे एन्सार मोनसे जाबाय ओके क्लियार जास्ट रिलेशनफोरखौ गोसोआव ला आरो अब्लानो आरो नोंसोर एक्सारसाइसआव होनाय दङ एक्सारसाइसनिखौबो नाय प्रेक्टिस खालाम ओके एकदम क्लियार 100 आव 100 खौ लाखिनो हागोन नोङो मेथ्सआव ओके फैदो 2 नाम्बाराव मा होनदों खना a नि गुबुन गासिबो 3 खनासुरि रुजुथायफोरखौ sec a नि महराव फोरमाय होनदों बुजिदोंना कुइसनखौ sec a नि महराव फोरमाय खना a नि गुबुन गासिबो 3 खनासुरि रुजुथाय 3 खनासुरि माने ट्रिगोनोमेट्रियारि खना थारमाने मा sin a cos a sec a cosec a tan a cot a खौ sec a आव फोरमायजोबनो होदों आरोखि ओके नायदो सलुशना मा sec a आव लांजोबनांगौ tan a खौ sec आव मालाय दिन्थिगोन नोंलाय cot खौ sec आव लांनांगोन sin खौबो sec आव दिन्थिनांगोन cos खौबो sec आव दिन्थिनांगोन cosec खौबो sec आव दिन्थिनांगोन होनदों होमबा सिगां नायदो नोङो sec जेनेबा नों हमना लादो सलुशन जेनेबा
आं cos को लाग्रोबाय cos a cos a बा नों cos a को मारै फोरमायगोन जोंहा cos a को सेकआव लाङोबा cos जों 1 by sec a सिम्पल बे मोनसे जाबाय नङा होमबा नेक्स्टआव फैदो cos नेक्स्टआव फैदो sin a खौबो सेकआव दिन्थिनांगौ सेकआव बोरै लांगोन नों होमबा नैबे cos जों रिलेसन दंखायो नङा होमबा रुट अभार 1 माइनास जोंहा cos स्क्वायर a नङा होमबा बे cos निखौ बे 1 by sec a होबानोथ' मोनबाय नङा होमबा रुट अभार cos नि भेलुआ मा cos नि भेलुआ जोंहा cos a 1 by sec a नङा होमबा 1 by sec स्क्वायर a बे स्क्वायर दं नालाय बेबो स्क्वायर जागोन होमबा मारै जागोन बेलाय रुट अभार sec स्क्वायर a गोजौआव sec स्क्वायर a minus 1 पास सेकआव दिन्थिबाय नङा होमबा क्लियर जाबाय जों बाव दोननो हायो आरो नोङो नङाबा नैबेखौ स्क्वायरनि थाखाय बेखौ गाहायाव sec a होनानै गोजौआव रुट अभार sec स्क्वायर a दिन्थिनो हायो आरो बेयाव लांबाबो भुल होनो हाया अके बिनि उनाव नोङो sin cos फैबाय sin cosec दिन्थिला cosec a आव cosec खौ जोंहा 1 by sin a नंगौना नङा 1 by sin a खौ जों बोरै फोरमायनो हायो sin a इक्वल टु जों बिदि मोनदों नङा होमबा डाइरेक्ट लिरदो बिदि 1 by sin a इक्वल टु मा मोनदों बिदि मोनदों नङा होमबा डाइरेक्ट रुट अभार जोंहा मा मोनदों आं बेखौ ओरै क्लियार खालामनोसै फिसानो बेखौ जों ओरैबो लिरनो हाया होमबा बेखौ sec a ल' दोनबाय गोजौआव रुट अभार दोनबाय स्क्वायर दं नालाय स्क्वायरनि थाखाय जोंहा सेकखौ रुट अभारखौ उठायबाय sec स्क्वायर a minus 1 होमबा जाबाय नङा सेकखौ गोजौआव लांदो दाना sec a गाहायाव रुट अभार sec स्क्वायर a minus 1 बास cos sin cosec फैबाय दाना tan आरो cot दङ tan a इक्वल टु जोंहा मा सेकजों रिलेसन दङ नङा होमबा जा tan a इक्वल टु बेसेबां 1 by tan a इक्वल टु सोमोन्दो दंखायो होमबा tan a इक्वल टु रुट अभार sec स्क्वायर a minus 1 नङा होमबा बेनिफ्राय जों डाइरेक्ट cotखौ लाबोनो हाबाय cot a इक्वल टु बेसेबां 1 by tan a नङा होमबा tan a खौ बहायदो डाइरेक्ट 1 by रुट अभार tan a नि जायगा नैबे नङा होमबा रुट अभार sec स्क्वायर a minus 1 बास एन्सारा बेनो नङा होमबा क्लियर एकदम सिम्पल दा नङा होमबा रिलेसनखौ गोसोआव लानांगोन आरो अके थेंक इउ नेक्स्टआव फैदो दानिया नेक्स्ट नोंसोरना 3 आव मा होनदों 3 आथ' मान दिहुन बेथ' आगेनि बायदि एखेखा आं बेखौ 8.3 आव बानायदोंमोन एसे आगेनि लेक्चार 11 आव नोंसोर मोनखादों बेबायदिनो बानायदो 4 नाम्बाराव ना गेबिं थांखिखौ सायख' गेबिं माने कारेक्ट एन्सार बा अपसनेल आरो अपसनेल जेनेबा 9 sec स्क्वायर a minus 10 स्क्वायर a लिरनाय दं ओमफ्राय अपसनेल होनाय दं a आ 1 b आव 9 होनाय दं c आव 8 होनाय दं d आ 0 अबे कारेक्ट बेखौ होनो हादों 2 आवबो बिदिनो नैबे होनाय दङ ओमफ्राय बेनाबो a b c d होनाय दं आं मोननै बानायनानै देखायनि नोंसोरनो मारै बानायनांगौ बेखौ नायलांबाय था मारै होनदों बेखौ नैबे मा जेनेबा 9 sec स्क्वायर a minus 9 10 स्क्वायर a जों 9 खौ कमन लाग्रोदो भाई 9 आ एखे नङा बायबो 9 बावबो 9 दं होमबा sec स्क्वायर a minus 10 स्क्वायर a 9 जों आगे रिलेसना मामोन जोंहा sec स्क्वायर a minus 10 स्क्वायर a थारमाने मा 1 बिनि भेलुआ जोंहा 1 नङा होमबा 1 9 अबे अपसनाव होनाय दङ बेयो जाहैबाय 9 एन्सारा 9 अपसनखौ सेक माबा होना लादो दाग होना लादो नैबेखौ नायदो बेयो बेसेबां जागोन बेनि भेलु दिहुननो थिनो नङा होमबा जों बेखौ tan थीटा इक्वल टु मा जोंहा tan थीटा इक्वल टु tan थीटा नि माइना मा बेखौ cot ना बेबो cot cosec होमबा tan थीटा इक्वल टु sin थीटा बाय cos थीटा ना प्लस 1 बाय sec आ cos थीटा होमबा cos थीटा कमन लालायबाय बास बेखौ लांबानो जाबाय 1 tan थीटा नि जायगायाव जों sin थीटा बाय cos थीटा लिरनो हायो
sec theta नि रिलेशना मा जोंहा 1 by cos theta नङा होमबा थिग बिदिनो बेखौ 1 plus cot नि रिलेशना मा जोंहा cos नि बिनि उल्टा नङा होमबा tan नि उल्टा cota cos theta नैबे cos theta ओमफ्राय sin theta गाहायाव फैबाय sin theta minus cosec नि जायगायाव जोङो 1 by sin theta लिरनो हायो नङा होमबा नैबे cos theta LCM लादो cos theta Bodo 1 cos theta जेबो गैया नङा होमबा थारमाने cos theta जाहैबाय into cos theta into 1 cos theta या समान समान जायोमोन sin theta फैबाय plus cos theta बेबो 1 जाहैबाय ओके बेहायलाय मा बाव sin theta LCM लादो sin theta डाइरेक्ट sin theta into 1 sin theta plus sin नैबे cos theta गोजौआव थाबाय ओमफ्राय बे minus 1 ओके होमबा मा लिरनो हायो जोंहा sin theta cos theta बेजों सानजाबलायनो हायो नङा होमबा बेजों सानजाबलायनो हायो बेजों मोनसे बेयाव मा a minus b whole square लांनो हायो बेखौ जों बेजों सानजाबदो cos theta sin theta बेजों सानजाबलायोबा मा a square minus b square जागोन नङा होमबा cos theta plus sin theta बेखौ जों स्क्वायर लिरबाय minus 1 square नङा होमबा जायोना जाया ओमफ्राय दाना cos theta sin theta गायना एखे थाबाय बेखौ फर्मुला लांदो a plus b whole square नङाब्ला a square cos square theta b निबे जाबाय sin square theta नङा होमबा ओमफ्राय मा दं plus 2 sin theta cos theta नङाबा फर्मुला बिदिनो दंमोन नङा a minus b whole square थारमाने a square plus b square plus twice ab minus 1 नङाबा मा जागोन cos square theta plus sin square theta जों 1 होनना मिथिगौ नङा होमबा plus 2 sin theta cos theta ओके minus 1 cos theta sin theta नैबे plus 1 minus 1 cancel ओमफ्राय sin theta cos theta sin theta cancel 2 थाबाय एन्सार 2 जाबाय एन्सारा कारेक्ट नंगौना नङा 2 बहा अपसन दं बेखौ चेक खालामनानै नायबानो जाबाय ओके एकदम क्लियार देन नेक्स्टआव फैदोलाय खालामनो प्रुफ खालामना होदों 5 नि 1 नाम्बाराव cosec theta minus cot theta whole square equal to 1 minus cos theta divided by 1 plus cos theta होननानै फोरमान खालामनांगौनो फरमा होनदो 1 plus sec theta divided by sec a equal to sin square a divided by 1 minus cos a होननानै देखायनांगौ जाहैबाय ओके एकदम गोरलैथार नोंसोर खालि रिलेशन बर्डआव गोसोआव ला नैबे लेफ्ट हेन्ड साइड होननानै फर्मुला खालामदो लेफ्ट हेन्ड साइडआव मा दं ओमफ्राय राइट हेन्ड साइडजों प्रुफ खालामहैनांगौ नैबाव लिरनाय दं cosec theta minus cot theta whole square ओके जों बेखौ जुदि cosआव लांनांगौब्ला नैबेखौ सिफायलांदो cosec theta खौ मा लिरनो हागोन 1 by sin theta cotखौ मा लिरनो हागोन cos theta by sin theta नङा होमबा whole square sin theta LCM लादो sin theta 1 minus cos theta जाहैबाय नङा होमबा LCM नैबेखौ मा लिरनो हागोन sin square theta लिरबाय नैबे जाबाय 1 minus cos theta whole square जाबाय नङा होमबा थारमाने sin theta बे फैनांगोन नालाय sin square theta खौ मा लिरनो हायो 1 minus जोंहा रिलेशना cos square theta नङा होमबा sin square theta थारमाने sin square theta plus cos square theta equal to 1 होनबा sin square theta equal to जोङो 1 minus cos square theta लिरनो हाबाय नैबे मा बे मोननै थारमाने a minus b whole square नङा होमबा थारमाने बेबायदि मोननै होनबा जों बेखौ सिफायना लादो 1 minus cos theta 1 minus cos theta मोननै होननाय जायाखै होमबा दाना बेजों फोरमान खालामनांगौ ना नैबे a minus b whole square जाहैबाय केन्सेल खालामलायदो बेखौ मा लिरनांगौ a minus 1 plus
cos theta लिरनो हागोन मोनसे 1 minus cos theta मोनसे 1 minus cos theta बेबो 1 minus cos theta मोनफा मोनफा दानजाबाय माइनास माइनासआ दानजाबाय नै रिलेशना फैबाय नङा होमबा मा मोनखो 1 minus cos theta थाबाय 1 plus cos theta थाबाय थारना थायाखै हा right hand side proof जाबाय एकदम गोरलैथार नङा होमबा हा नेक्स्ट फैदोलाय बेखौ प्रमाण खालामसै left hand side मा बेलाय 1 plus sec a लिरनाय दं sec a लिरनाय दं मा लिरनांगौ sin square a 1 by cos a लिरनांगौ नङा होमबा थाङैनांगौनो मा लिरनो हागोन sec खौ मा लिरनो हागोन cos आव लिरदो 1 plus 1 by cos a लिरबाय आं नैबेखौ sec माने 1 by cos a लिरबाय नङा होमबा cos a मा लिरनो हागोन अब्ला बे आलदाखा नैबे cos नैबेखौ जुदि cos a खौ मोनोबा cos a गोजौआव 1 जों बिन सानजाबबाय cos a plus नैबे 1 नङा होमबा बेथ' 1 by cos a बेनि बे थाबाय सानजाबलायदो गोजौ गाहाय cos a plus 1 cos a नैबे गोजौआव थांसिगोन into cos a by 1 बेनि केन्सेल थांबाय नङा होमबा ओमफ्राय मा खालामनो हागोन दानियालाय दाना मा खालामलायनो cos a जों बिदि लाबोनांगोनथ' cos a थाबाय नालाय cos a plus 1 हा गाहायाव जुदि जों बिदि मोननांगौब्ला गाहायाव बिनि सानजाबदो 1 minus डाबल गाहायावबो बिनि सानजाबाय गोजौआवबो बिनि सानजाबाय अब्ला प्रब्लेमा एखे नङा होमबा 1 minus cos a गाहायावबो 1 minus cos a ओमफ्राय बेखौ मा लिरनो हायो जोंहा बेखौ मा लिरनो हागोन अब्ला नङा होमबा बिदि फैनो हाया होमबा बेखौ जों मा लिरनो हायो 1 minus cos square a लिरनो हाया 1 minus cos square a नङा होमबालाय बेबो 1 square जेबो प्रब्लेम गैया नङा होमबा स्क्वायर होबाबो स्क्वायर होआब्लाबो बिनि बे 1 खा नङा होमबा a minus b whole square होनाय जायाखै होमबा a plus b a minus b जाबाय नैबे गाहायना बेनि बे थाबाय cos a होमबा गोजौनिखौ 1 minus cos square a खौ जों sin square a लिरनो हायो जोंहा रिलेशन दंखायो नङा होमबा 1 minus cos a फोरमान जाबाय दा right hand side proof ओके एकदम क्लियारथार खुनु कन्फ्यूजन गैया नेक्स्ट फैदो आरो मोनसे बानायबावनि आं फोरमान खालामनाय 5 निनो 6 नाम्बाराव प्रमान खालामनांगौ लेफ्ट हेन्ड साइड राइट हेन्ड साइड जों लेफ्ट हेन्ड साइड लाबा बेखौ आगसि फारसे नङा होमबा लेफ्ट हेन्ड साइड जोंहा मा होनाय दं 1 plus sin a 1 minus sin a मा खालामनांगौ बेखौ जोंहा बिदि देखायनांगौ होनदों नङा होमबा जुदि आं बेखौ स्क्वायर लाबोनो नाजायोब्ला बोरै खालामगोन 1 plus sin a 1 minus sin a गोजौ गाहाय मोननैजोंबो मोनसे बुस्थुजों सानजाबोब्लाथ' जेबो नङाना 1 plus sin a गाहायावबो 1 plus sin a जों सानजाबबाय आरो ओके सानजाब्ला मा मोनो नैबे जाबाय a minus b a square minus b square थारमाने a minus b a plus b याव थांबाय बियो a जों बेखौ sin square a लिरनो हायो नैबेथ' मोननै जाहैबाय बे जाबाय 1 plus sin a स्क्वायर जाहैबाय नङा होमबा बेखौ जुदि सिफायना लायोबा जों बेखौ मा लिरनो हागोन स्टेप बानायबावनोसै जेनेबा बे जाहैबाय 1 plus sin a whole square जों बेखौ मा लिरनाय नैबेखौ cos square a लिरनो हायो नङा होमबा 1 minus sin square a equal to cos square a जों बेखौ बोरै लिरनो हायोब्ला बे रुट ओभारखौ बोखारनोसै रुट ओभारखौ बोखारबा स्क्वायर स्क्वायरा केन्सेल जानोसै नङा होमबा
स्क्वायर दंखायो नालाय जों रुटफोरखौ बोखारबाय cos a जाबाय नङा होमबा 1 प्लस sin स्क्वायर a डिवाइडेड बाय cos a स्क्वायर स्क्वायर रुट ओभार जों गैला नङा होमबा दाना डिवाइड खालामदो 1 खौ cos a जों डिवाइड खालामदो प्लस sin a खौ cos a जों डिवाइड खालामबाय नंगौना नङा बेखौ जों बिदि लिरनो हायो ना हाया 1 by cos a खौ जों मा लिरनो हायो sec a लिरनो हायो जाहैबाय sec a प्लस sin a by खौ जों tan a नङा अब्ला राइट हैंड साइड प्रूफ जाबाय क्लियर एकदम सिंपल था ओके बाकिया होमवर्क थाबाय बाकी जितु बानायाखै आङो बे नोंसोरनि होमवर्क थाबाय हा नोंसोर न'आवबो बानायनांगोन दा नोंसोर न'आव बानायब्लासो बुजिना बुजायाखै आंबो गम मोनगोन नङा होमबा आरो हायाखैब्ला इनफरमेशन हर आरो फिडबेक हो नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलावनो आरो हागौमानि शेयार खालाम जाहाथे गुबुन बर' गथ'फोरनावबो जाहाथे सहैयो बे मेसेजआ ओके थेंक इउ